खुलुमबाय UN बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो बरायहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैहा बोसोर गोदाननि सेथि सान, बे सेथि सानाव नोंथांनिसिम आरो नोंथांनि नखरनिसिम आंनि गोसो गोथारै गाहाम हामलायहरनायखौ जासिहरबाय। जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव निदान आफोद खैफोद गैयाजासे मोजाङै मोजां उथ्रिसारलांनो हायो। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा अरुण बसुमतारी, आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दिनै आं UN बर' YouTube चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो फैबाय थानाय समाव बा गोदान बोसोर समाव नोंथांमोना जेबो खैफोद आफोद गैयाजासे एबा नोंथांमोननि न'खरा जेबो खैफोद आफोद जायाजासे मोजाङै मोजां गोदान बोसोरखौ बारग'हरनो हायो, बेखौनो आसा खालामनानै इसोरनिसिमबो आर'ज गाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा श्री मुस्का ब्रह्म, आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। आं दिनै UN बर' YouTube चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोरनि रंजालि बैसागुनि बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव मोजाङै दङ। दिनै बैसागु बोथोरनि सेथि सान, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांनि न'खराव खैफोद आफोद गैयाजासे फैबाय थानाय समफोरखौ मोजाङै मोजां बारहोहरनो हायो। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा राजेश बसुमतारी। जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुदुमारि गामिनिफ्राय लोगोसे UN बर' YouTube चेनेलाव जों नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं। गोजोन्थों।